बरायबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन हरग्रोनानै नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटनाव भुटान बर्डार एटाच जेनोखि जानो गोनां पिकनिक स्पट मोनाबिलि फैयै फैयै फैबाय। नोंथांमोना नायनानै लादो। Welcome मोनाबिलि, welcome मोनाबिलि। नोंथांमोना नुदोंना? Welcome मोनाबिलि पिकनिक स्पट। दा नायदो लोगोफोर, बिराद मोजां मोनसे गेट बानायनानै दोननाय जादों। नोंथांमोनाबो नायनो हागोन। नै ओरैबायदि मोजां बिथांमोना बेवहाय डेक'रेसन बानायदों। आरो नैबे जाहैबाय इण्डियान फ्लेग। जोंहा रानिखाथा दरगावनिफ्राय फैदों। रानिखाथा दरगाव ने? आচ্ছা, सानैबो बेयावनिनो? रुनिखाथानि। अ रुनिखाथानि। दा बेवहाय जोङो दंफैयो आरो आंजों लोगोसे सिस्टारमोनबो दं। नै बिथांमोनाखौ आङो खोनानो मोन्दों सासे सासे रिल्स हगारग्रा आरो रिल्सनि मालिक। दा जायफ्रा बिथांमोननि रिल्सखौ सासे सानै नायबाय बिथांमोना सिनायगौ आरो आंखौबोथ' बयबो सिनायखायो। दा लोगोसे आंजों लोगोआव दङ सिस्टार। सिस्टारनि रिल्सआ फेसबुक पेजआ मा नाम आरो बेखौहाय आङो मिथिनानै लागोन आरो सिस्टारनि गामिया बबेयाव आं बेखौ मिथिनानै लागोन। खुलुमबाय, आंनि रिल्स फेसबुक रिल्सनि मुङा जाबाय रंजालि बसुमतारी आरो आंनि गामिया जाबाय रुनिखाथा। आচ্ছা, ओमफ्राय दा नोङो आंनि नैबे मिनिया बर' इउटुब चेनेलावहाय मा फोरमायनो गोसो बेखौहाय फोरमायनो हागोन। आं बेखौनो फोरमायनो सानदों जे माने जोङो सम सम बिदिनो जा एसे सम मोनो बेनि गेजेरावनो जोङो रिल्स बानायो। ओमफ्राय जोंनि रिल्सखौ हायोबा अननानै नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां एसेबाबो टाइम दिरुननानै एसेबाबो ना नायनानै एसे भिउस खालामो जाहाथे। आरो जों बिराद मानसिफ्रा सानो आरोना जों रिल्स बानायोबा माने बै माखासे बिथांमोन बायदि माने बुंला आङो गेजेराव माने बिसोरखौ माने गाज्रि जायो, बेबायदि आखुनि जायो, ओरैबायदि जायो। नाथाय साफ्रोमबो मानसिया जे जों रिल्स बानायोबा गाज्रि जायो बेबायदि नङा आरोना। माने जोङो माने गावनि माखासे आंनि साननाय मथे माने जोङो माने बोसोरफा एफा बोसोरफा एफा जोङो माने एफा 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 बैसोआथ' जोंना बांलांबाय थायोना। माने जों बेखौ माने फिउचाराव थांनानै जों माबायदिमोन बेफोरखौ जों नायनानै मोनथिनो मोनो। जों रिल्स बानायोबा जे जों साफ्रोमबो गाज्रि जायोबा जोङो माखासे बिथांमोन बायदि जायो, जों बिदि नङा। माने जों जेसेबां हायो जोंबो बेखार नङा, जों बयबो गावबा गाव मोनसे मोनसे खामानियाव बेस्थ' जानानै थायो। बे समनि गेजेरावबाबो जों एसेबाबो सम दिरुननानै जों रिल्स बानायो आरोना। माने जोङो बै समाव माबायदिमोन मोनफ्रोमबो इयाराव जों गावखौनो गाव नायनानै एसेबाबो जों मोनथिनो मोनो आरोना। बिनि सायावसो जोंबो नायनो लुगैनानै जोंनि थांखांनाय माखासे समखौ एसे इन्ट्रेस्टखौबाबो बा जोंनि फिउचाराव जोंनि फिसाफ्राबो नायनो मोनगोन जे जोंनि मामिया माबायदिमोन, जोंनि बाबाया माबायदिमोन, बेफोरखौ दिन्थिनो लुगैनानैसो जों एसे माने रिल्स बानायनाय जायो आरोना। आरो लोगोसे जोङो माखासे जों एसे एनै एखमबा माखासे दुखुनि गेजेरजोंबाबो बेफोरखौ बानायोबा जों माने जोंनि गोसोआव एसेबाबो इन्जय मोनो आरोना, औ फ्रि मोनो। ओमफ्राय बे मानसिफ्रा सानोमोन जे रिल्स बानायोबा जों गाज्रि जायो, नाथाय बे नङा आरोना। नोंथांमोनहा बिदि साननो नाङा दे जों साफ्रोमबो रिल्स बानायग्राया गाज्रि होननानै। दा आङो बेखौनो बुङो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय लानानै दा जेसेबांनोखि आंनि साबसक्राइबार एबा फल'वार्स नोंथांमोना मा चेनेल होनदोंमोनलाय? रंजालि बसुमतारी। रंजालि बसुमतारी जे फेसबुक पेजखौ फल' खालाम आरो बयबो जों गावजों गाव बर'जों बर' हेफाजाब होलायनांगौ। जोंनि बर'फ्रा माखासे गुबुन जाथिनिखौसो नायनानै शेयार खालामनानै होयो, खिन्थु बर'फोरनि भिडिअफोरखौ बुहुद खथिन आरोना नायनो जोंनि बर'फ्रा। बेनिखायनो आङो खावलायदों जोङो जेसेबांनाखि जोंनि बर' मानसिफोर नोंथांमोना फल' खालाम रंजालि बसुमतारी फेसबुक पेजखौहाय। दा आंनि खावलायनाया बे। आरो फैगौ 1 थारिखआव नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटआ अपेनिं जागोन लोगोफोर। बेवहाय जों बयबो जायफोरा फेमिलि फैनो गोसो फैनो हागोन आरो जायफ्रा ना सेंग्रा सिख्ला फैनो गोसो फैनो हागोन। खिन्थु बेवहाय गाज्रि रोखोमै फैनो नाङा, बयबो मोजां रोखोमै फै, लोंला जाला नङा। बेवहाय मोजाङैहाय फैनानै गावनि गोसोफोरखौ इन्जय खालामफै आरो गावनि गोसोफोरखौ नैबे भुटान जेनोखि बर्डार नैबेवहाय खोलो खोलो बार बारनाय मोजांथार जायगाफोर दं। बेवहाय गोरोबहोफै। आङो बेखौनो दिनै खावलायनाय जाबाय लोगोफोर। स' thank you.